이쯤 가칸체. 아유 해야진 좋아요. 아유. 뭔 가시건래 파글리. Ơi, 자나니 마बोसो जायोबा नोंनि दाय दै. आं मिथिया नोंसो जानो होदों नोंसो जाग्रा होनदों. बुंनो हायै बुस्थु मोनजादों आं. नैबे रायखुसिया होदों. खबाइबो नोंलाय नोंसो खुरिया आं खुरिया नङा. नै खबाइ खाबाय जांगाय लाबाय ना गुरनोसै. नै लोगोफोर नोंसोरो बे फिथाइखौ जाफेरबायना जाफेराखै? नैलाय मा होनो बेखौ? जाबगें जाबगेंनो. नै बिदि दोंलायलाया आयु ना गुरनो फैनाया बिदि मोनजालायो जोंनिया. खोरो आंहा भिडिअ लानानै मोनजायाखै. गथ'आ मा नुयो नोंलाय? सिगुन मेगन. इलाय सिगुन मेगना. बियो गासिबो नुजोबथारो. रायखुसिया. रायखुसिनो हेरेन जानो रोंदों गब गब. ओइ गोखैसो. मोजां मोनाखै. रुलाय आ फिथाइ खादों माबा नासो गुरलाबायबाय लजाया. नै इथिं दङ नै. बिदिबो जालायलायो न' दे. जाया मोनामसुयसो. जालाबायनोसै बेखौलाय. सुनानै जानांगौ दै बेमार जायोनो. जायाफ्रामा दासो भिडिअआव केमेरायाव सुनानै जानांगौ. आयु बेखौ इदिनिफ्राय खाबाय दा ओरै सुदो नायदो. जानो रायखुवा गबनो नुसुवा सुवाखैबो इदिनो जानो बियो रायखुसिया. दै सुवाला आं ओरैनो जागोन आंहा. गोसोमासो गोखैथार. नै बिदियासो गोथाव. देखो दिस वान. बिदियासो गोदै. जिबौनो. इलाय नाथुर बिमा मोनबाय आं नै. बिदि मोनो नै फिसा बिमा खारलायलायो नाथुराबो लाजिनो रोंलायलायो. बुरा आरो इदि मा दंसि. नै सासेया हाग्रा सिङाव हाबनानै जि बुदों दोखो. बैयाव जिबौ दङ बैयाव थांना लानानै हायबाय आं. थांसै जोङो बे दैसायाव गैस्राया बै मोनसेयाव जोंनि न' खाथिनि दैसायाव गुरहैनोसै आरोना. इथिं गाखोनोसै. आयु हायाथिं जों हायो. मोन खासिगोनलाय फाग्लि. थै थांलै नों हारसिं. जों थाङा. आया मानि थाङा मानसि नोंलाय? जा मोजां नै गाखोनो. ओइ आयु जेबो गैया हा गोजासो बेयाव. टाटा. जाबाय इसां गोजौ बिल्डिंआव गाखोग्रा. बेखौनो गैयि. ओइलाय मोनखाव नाखौ लामायानो. मा मोनजालायखो रायखुसियालाय? जायो हनै आराम देरखादों बाल थैथारगोनलै. माने एसे गासै बुस्थुखौनो सिनायो नोंलाय? जि आराम देरखादों. खानसै दे आङो. एस्राबा खानो होगोन आङो. मालिक गैयि बुस्थुखौसो खानांगौलै. लुकुवा 21. पासतासो थांखो. नै मालायनि मैगंखौ खावबाय जोङो. मालायनि दंफां सायाव देरनाय मैगंखौ. ओइ जानानै माबासो जायोबा नोंनि दाय दै. आं मिथिया नोंसो जानो होदों. नोंसो जाग्रा होनदों. नों रायखस नङाबा बोरै सिनायखो? आं रायखसबाबो खायाखैना नों बायदि. नों मानो बुंनांगौ आं ओंखायनो खादों. इउटुबाव मालाया नुबाथाय सेस. खिथुथिं खिस्रायोना खुगाथिं गोबायो नोंसो दङ आं मिथिया नों जायो होननायखौसो आं खादों. मालायखौ दाय होनाङा बारासो. आं माबायदि एल'दों नैलाय. आं माबा मोनसेल' जायो जाथों. अबाव दङ ओमफ्राय? दानाव मनाव. अबाव दङ ओमफ्राय? गैया फैदो. बोरैबा मोनसेखा अबाव दङ? जेखौबो खाखायो बेबो दां ना बावलासो इयो?
मोजां बावलाना मोजां आं जेबो बुंनो हाया आं दायो बिखुनजोनो सिगोन जोंहा बिखुनजोआ होखायो लामफोर संनानै जागोन माबा जेबा गांलाब खांग्रानानै थागोन थाइजौनिसो जाखायो बेखौ आरे बंफांनि मैगंखौ जायोनो हानिसो जाता जानाङा गोथाव मोनामदों बारजे बुरले आं बिदिनो बाखोसो साम' गरसेखौनो राननानै जागोन मैखुनबो खायो साम'बो जायो बिराद रायखुयो जेबो नुदावनो हाया हिनजावजों रायखुसदा नुसुयो थावा मोनाखै दे मैगं गोदानखौ मा मोनदोंसि मा मोनखोसि इस्सा नास्राय गिदिरमोन नास्राय गिदिरमोन नोंसोरजों दाइलग होनानै थांबायलै आंहा बाल नोंथ' दाइलग होनानै बिरा माहा थांखो दे बे नास्राया सिंथिं हाबबायना मेरला गुदुं दङ नालाय बिस्रा अमा बुन्दा संखेदाना बिदिनो बिदिबो जायो रायखुसिया नै मा होनो नायलाय अमा बुन्दा बेखौ अमा बुन्दा होनो जोंनियाव अमा बुन्दा बे एम्फौखौ जायो बेखौबो आयौ नै गांजेबा बायदि बिंदागलै नुवाखै गांदों नै नुवाखै मादि खालामदों थेंक इउ खांख्राइ दाब्ले आं जि गोथावसो मोनो मैया बिदि बिलाइ एवना जागोन मादि दुगैदों मा मोनजाखो नोंथाङा लामा ससेयाव बुंनो हायै बुस्थु मोनजादों आं नै दा खुसिया होदों नै बेखौनो जायो खालामनायनो आं सिनायालै जायानो मानि जाला माला जाना बायना जाया लाबोहर मानो दिनखो आं गरबावसो नङा जानाङा गोबागोन थैगोन आं जाया थैगोन होबाय सोलोंखो नायालाय गैया साम'सो नै लोगोफोर बियो मैया खननायमोन साम'आ ओमफ्राय बियो दिनै खननाय नैबे बाल्थिंआव दिनै खननाय नै एसेल'खाय खनदेरनाय जाबाय आरो ना बारा मोनबाखै दिनैबो एसेल'सो सोमनानै दोनबाय दायो मोनाफोराव सायनोसै सबायजों बरिया संनानै जानोसै नै साम' गोलाव सायनानै दोनखाबाय आरो बेखौ सायनानै दोनबाय एसेनोसै लोगोफोर आंनि भिडिअ'आ नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ मोजां मोनोबा अननानै शेयार खालामदो लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आंनि चेनेलाव जायफ्रा गोदान बिथांमोना अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो एसेनोसै आंनि भिडिअ'आ